Hello guys, गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दा जों थांबाय दं मोनसे जायगायाव माने बाजार खालामनो। जाग्रायानो जोबना दं जोंना। ओमफ्राय नै गाइस, बेयो जोंनि ब्रह्म मन्दिर क'क्राझार बागानसालि। जोबोद समायना रमायनाहाय बिथांमोना लुना दोनदों। मन्दिरखौ बिराद साइस नुदोंथ'। नंखायमोन ना बे जायगायाव? थिगानो दं। रलार दा जों नैबे लामाजों थांगोन आरो ना गाइसमोन। माने एसे गोजान दंबावो बुस्थुआ बाजारा। सान्दुंआबो जा गोसाथार दिनै। सिखारनायाव दा बावैसो सिखारखादों। सान्दुंआबो गोसाथारलै गाइस, बारा माबा जाया। आसा गाइस, जों दा फैयै मोनफैहांहां जाबाय आरो ना। नैबे लांगोनाया जाहैबाय सोरनि आंबो मिथिया। बाजाराव थांनायनि सिगां गाइसमोन माबा जाहैग्रोनि एसे जाग्रा जाहैग्रोनि। फुङाव जेबो जायाखै, ओंखाम जेबो जायाखै नालाय। परथा फिथा माबा मोनसे जाहैसै आरो ना। गाइसमोन, जों दा नै क'क्राझारनि बिगेस्ट बाजाराव मोनफैबाय। क'क्राझारनि मेन बाजारा बेनो गाइसमोन। जों दा बेयाव बाजार खालामनो फैदों आरो ना। जों दहाय सबजि जाखांनानै दा मालायना जायो नायनोसै। आलुखौ दिनै मा? आलुखौथ' लांथारनांगोन, जेबो गैयाबाबो आलुजों जानो हायो। आलुजों हाग्रा। आलुखौनो लांसिगोन मालै। अमा लायनोसै, अमा। आलु मोजां गैया ना? मोजां नङाना? गाजा बेरजोबनाय। आलू के मान? ओए आलू के मान? ये आलू के मान? itu के मान आलू? itu? Wow. Kemarin आलु गोरलैया 50 केजियाव केजि। मा दावराव जालाबायखोब्रा? मा दावराव जालाबायखोब्रा? दाम बारानि दावराव नामा? Oh iya आलु। Ini. Oh, आलू के मान आलू? आलू के मान? Itu 20. Itu? 40. Deliau 50 lagi falasnya. Bro, belakot sang, belakot. Betul no? Ini tim dong beli nih bon bah. Bon bah. Keman आलू keman? এটা 40 দেখুন। এটা 20 টাকা।
जोंना मालाय पियास बानलु गुरा लानोसै नाब्रा बबेयाव ए दासो सानसेलै गरमथार मोनदोंमोन आं बिरादनो रिक्सा गाखोनाया बुहुत गोबाव जाबायलै आसोला संसार जाबाय संसार जानानै आगदा आगसि खरस होजाहनै ओंखायनो सेंग्रा बैसोआव जस जालाबायना हिनजावखौ थाब लानो नाङा आङो थांसै दे थांसै नै थांसै नै बियो थांदो औ दे फाइनालि गाइस जों दा बाजार खालामनानै फैबाय आरोना जायालै बिदि गरमाव बाजार खालामनाया गाइसमोन जों दा बाजारनिफ्राय मोनफैबाय दसे थानानै संसै जानोसै आरो मा खालामबावनो उपाय गैया बिदिनो आरोना गाइसमोन दिनैनि भिडिअआ बेनोमोन ओरैनो टाइम पासाव लालाबायनायसैमोन आरोना स' दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै लोगोफोर दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअखौ हैनो सानदों